हेलो लोगोफोर वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल एम बि गावरिया ब्लग लोगोफोर स बोरै दं नोंथांमोना आसा खालामदों गासैबो थिगैनो दङ ओमफ्राय नै नाया मानो दिनै जोंनि स्टाइला नालाय गोलाव गोलाव ड्रेस गाननानै नालाय नै मालायखौ जि साफा नुखादांखौ जाम्बि नुखाबाय माने स लोगोफोर जों दा माने भिडिअ खालामनो थांहांदों आरो ना कभार भिडिअखौ जोङो भिडिअ खालामहांदों नालाय स जोङो थांहांदों आरो लकेसना बबेयाव दा जों थांनानैसो मिथिसिगोन आरो ना जों आदामोनासो मिथियो नालाय स नोंथांमोनाबो नायलांबाय थादो होमबाना नुलांगोन आरो ना जों मायाव लकेसनखौ लाहैहांदों स दा देखायनोसै गावजें जाजोब्बाय नायना देलायनाया जाबाय लोगोफोर नै नायलायनाय लोगोफोर नायलायनाय गोरलै बायदि नै खानाय खानानै आरो फैलाय फैलाय नायनाय नायनाय हायन बिनानावफ्रा आंना नुवाखै आंसो बुरिनो मालाय फिसा साइज थारैनो साफान सबखौबो नायलाय माबायदि नुदों औ बै माबायाव थांनो नागिरनाय बायदि नुथारदों माने फुरा फैगासिनो जोंना जोंना देलायनाया जाजोब्बायानो आरोना जों ओमफ्राय लोगोफोर लकेसनाव थांनोसै ओमफ्राय जोङो ज'नो एबारो ज' नायबाय थादों आरो लोगोफोरना थांनानै माबायदि माने जों बिराद मोजां जायगायाव थांहांदों आरोना एसे नोंथांमोना नायबाथाय बिराद मोजां नुखागोन जों नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय आंखौ बोरै नुदों माबायदि नुदों नालाय नै गोरलैनो ना दा थांसै देलायनायाथ' बारा देलायाखै आरोना मेकआप फोनदियासै जाबाय बिदिनो ना बिदिनो साफाखा बिदिनो साफा नुखायोना आंखौ नोंसोर लोगोफोर बेखायनो आं मेकआपबो फुनदिया नै थांबाय थांसै लोगोफोर दोनलायलांबाय आदाखौ नायलाय जा हेन्डसाम नुखादो इतना सुंदर लग रहा है देखो सबको व्हाइट वाव इतना सुंदर वाव देखो इतना सुंदर लग रहा है भाई लोग को देखो नुराखै उनाव फंबायफोरखौ नायलाय नै मालाय जा साफा नुखाबाय लाजि थांजोब्बाय सब लोग का हो गया अभी निकल के हम लोग थोड़ी देर में जाएगा वाव देखो हम लोग घूमने के लिए जा रहा है रास्ते में बहुत पुलिस है इसलिए हम लोग ऐसा ड्रेस पहन के जाएगा इदि होननांगौ आरोना जा साफा नुखाबाय नालाय गुफुर जा मोजां आरे चिमा लामासो होनलायबावो थांबाय थानोसै नै आदाना एसे माबाया गाज्रि जानानै दं फेरेक जानानै दं ओइ नै नाय जोंना पार्टिफ्रा वाव लाइक ए सुंदर हेपेनिं ना टुडे बिउटिफुल हेपेनिं वाव देशभक्ति वाव नै साफा नुखाबाय लोगोफोर इतना सुंदर लग रहा है देखो गाइस लाइन वाव जोंनि भिडिअखौ नायाबा सोर थानो हाबावगोन आदा जोंनि भिडिअखौ नायालासिनो सोर थानो हाबावगोन दे लाइक होआबा कमेन्ट खालामाबा जों एबा किउट नुवाखै जों एबा किउट ना सोर कमेन्ट खालामालासिनो थानांगोन दे नायनानै कमेन्ट खालाम लुगैखासिगोन जोंखौ नै थांबाय थानोसैलाय गारि वाकनाव थांनो नागिरदों आरोना जों ज'नो भिडिअ खालामनो लकेसनाव लोगोफोर नायलांबाय थादो लकेसनाव नै जोंना गारियाव ज' थांजोबसै आरो नै बिनानाव आंना नै जाय खिखा मालाय नै मेगनाबो गारियाव गाखोनोसै थांसै आरो लोगोफोर ओमफ्राय दा मोनहैबा लकेसनाव खोन्थानोसै ज' नायलांबाय थादो लोगोफोर नै मालाय माला गाखोनो मोननाय नंला जल्दी जिरायथारबाय नालाय आं जायगा दोनाखै कैसा लग रहा है गाड़ी में बैठ के गुंडाई से मोनामदों ना गारिया आंथ' नै जिङाव जिरायगोन नायना लादों नै देलायनो सिख्लाफोर नालाय देलायनो नांथारगौ नालाय आयनाखौनो होआखै बायबाय ओमफ्राय नै कालार नै ओरै होनोसै दाहाय खावलायाव ओमफ्राय नै पिं लाबाय दा सिख्ला लाना दैबो लाना थांबायसै आरो जों माबा दै एसे बारा दैफोर जायगायाव थांनांगौ नालाय
अन्थाइ खुवारि आरो लोगोफोर बियो बेयावनो अन्थाइफोरखौ बुख्रुबजोबो आरो ओरैजाय माने हुख्रेमजोबो बेयाव मेचिनफोर दङ ओरैजाय माने बिराद माबा मा दोनदों माने अन्थाइ गोजा आरो बेफोरो बाला बायदि नुजोब्बाय लोगोफोर जों मोनफैबाय आरोना लकेसनाव लोकेसन में पहुंच गए हम लोग माने लकेसन तो नंद्राया इसे थांबावगोन आरोना जों इजा ओमफ्राय माने गारिखौ इयावनो दोनबाय नै इयावनो दोनबाय आरो दोमैलु नालाय माबाखौ एसे माबा गोसोम गोसोम नुजोब्बाय दोमैलु ना बोथोरा नै आदाया गस्ला गाना उन्दै नुलायदों आदाखौ दिनै नै बोरायबायलै जा साफा माने बेरायनो जायगाया वाव हाय बोलो देखो इतने देखो जा साफा मालाय नै जोंहा बिनानावजों बेगखौ लाना होबावबायसो आंनिखौ बियो जा गोसो होना थाबाय दे मालाय खैला नै नोंमारगौ खोमा दां खैलाब्रा वाव नै आसलि खैलाखौनो मोनबाय लोगोफोर जों लाना थांबावनोसै मा खालामो खैलाखौ मा खालामो सावबा जोङो आरो हाथाय बायदिसो नुबाय आं नै बेयो अन्थाइ नङामोनब्रा फार्स्टआव अन्थाइ नङामोन नै गावरेमाया दे बुंदोब्रा आदाना मा होनदों आंनि बेयाव मिनिनो ओंखारो जों दा एमबि बिथाङा सिमेन्ट सापरियाव दसे बेरायनो फैदों बिथाङा दिनै 15 आगस्तनि थियारि मेथाइ मोनसे सुजुनानै लाबोदों बेखौ बिथाङा भिडिअ बानायना दिनै लांगोन आरो गाबोन इउटिउबाव हगारनाय जागोन बे जोंनि बिनानाव एमबि गावरेमा from Jonai ओमफ्राय लकेसनखौ नायदो लोगोफोर जुम आउटबो जालाबा नै हाजोआव जा समायनाखा अबे चलो मैं भी कैमरामैन है ना तो कैमरामैन जाबाय नों गाव नुजाया बुंबाय सायो एबार नुजादोब्रा कल सुबह 10 बजे तक हम बना के दे रहे हैं हां कवर संग नै लोगोफोर नायलाय वाव जा मोजां नुखादों माने दैयाव वाव आवाजाबो जा मोजांखा आदै गेलेगासिनो मालाय नै दैयाव नै हाजो सायाव गाखोगासिनो वाव गोजौ मोनहैबाय नामा इसोरो होख्रा हरगासिनो हाग्रा गोजा खुनफिंलाय लांदो बेनो जाहैबाय आदा आरोना बेयो जोंनि स्टुडिअनि आदा आरो आदायानो एडिटिं खालामो माने संफोरखौ ओमफ्राय भिडिअखौबो आदायानो खालामनाय जागोन आरो ओमफ्राय जों आदानियावनो खनदों ओमफ्राय बेखायनो जों आदायाबो जोंजों पार्टिसिपेट खालामफागोन आरो बेखायनो बिराद मोजां मोनदों आरो आदानि नामा मामोनलाय बिरदावसा बर' आदानिनो आरो ओमफ्राय स्टुडिअनि मामोनलाय आदाना आदाना आगान स्टुडिअ आरोना सिमेन्ट सापरियाव आदानिल' स्टुडिअ दंथ'यो आरो दा जों आदानावनो सब एडिटिं खालामो आरो दा जों एसे संबो खनहांनो नागिरदों नालाय थ' आदानावनो बेखायनो आदाखौ जेरावबो लांफानांगौ जों बेखायनो दा लोगोफोर नायलाय नै वाटारफल नालाय वाटारफल दंलायलाय आरोना बे दैमायावबो नालाय लोगोफोर दिनैसो फैफेरदों आङो दिनैसो नुदों जा साफा गायनो दैमाजों बैनो आरो बै वाटारफला लोगोफोर जा साफाखा दा जों थांगासिनो लामा आन्दायनानै फंबायफ्रा लांफैफिनगुलायबाय आरो जोंखौ नै जोंहा ना आदाया सापाट बागान जा मजा जाखासिगोन माने वा मायाव गाखोदो नोंसोर मायाव गाखोदो मेंलायलायबाय नै जा मोजां लामा दं माथो इखैजायनो जोंखौ गारना फैनानै साला लामा आन्दायदो बियो दा गारि जावनांगौसो जिखौ साला साला दसेबो नेया खबर लाहरखाया माने आन्दायना थांनायखौ जोंखौ अयथासार नै लोगोफोर सापाट खादों वाव गोलैलायनाय लोगोफोर मालाय सापाट खादों नै आदाया दिनैसो सापाट खानाय नुफेरदों नै मालाय
जोंना बागानावनो जा सापागा गोजौसिम दं आरो खागासिनो खारनो जोंहा भिडिअ खालामो सापात खाना थांसैथ' दसे हाजिरा मावनानैसो थांनांसिगोन होनबाथ' बन्दे मातरम किफिलेलाय फ्लेग tamam मेंबाय देन्जार उथिदों हाजोआव लरला लरथा जाजोब्बाय मोनफैबाय लकेसनाव निम जानो निम बिलाइना लोगोफोर निम आं खानासो लानि र' मा दं बेयावनो आरो गोजौआव थांबावनांगौसो इनो नालाय ग्रिन ग्रिन माबा स्लिम स्लिम बायदिखा हायो आंसो थाबायनो नोंसोरो माथो लेथ्रा नांजोब्बाय नोंनो लंपेना मा बागानखौ साफा दा नुदो इ गाहायाव ओइ बारसोना आयु थैनोखौसो गैथ'रा आं दानो मजालै दा साफा नुदों नालाय जाया दा वाटारफल नाय नाय फ्लेगखौ माबागासिनो Simon Dela dalang hari ini udah. Saat Handa sampai bener nasi kesuwa jamu lah mungkin sirena nih. Wow. Nah, shooting kalam na ini minggu lebe, tapi dia burung lah mana, jambi jas be. Soal white, kameramen sebelah kan white. Simu tak nurung ini biar. Apa biasa silang sisa jumpai nih bagannya kan nih itu bagannya kan apa nih itu guys itu kan lo introduce kali dia ami gaya su lo bagan itu gaya su kalau halnya aja dia Wih, itu saya naik kok. Bisa balik saya. Berat. Terus tenang lagi. Tama muka Hawaii nih. Coba. Mau habisnya tuh ini juga. Enzor gudungau. Oka kasih ada oka. Nego pun ada di siapa nih. Ini nangla supaya jangan selalu biang. Mandeng. Nah, coba ya Rena, जोंनि बेखौ गोजौनि लकेसननि माबाखौ सुटखौ लाखांजोबबाय जोङो. एबार गाहायाव थांसै आरो लोगोफोरनो. आदाया साफा नुखाबाय नै. मेनदादा जाथारबाय मेनदादा. जा अखा हादों माने बेखायनो नै बेयाव बिदि सोंनाय दंमोन जों बेयावनो हामना दंजोबो आरो दा थांनो साथाबो गैया जाना दं. राव नै. थांगोरबाय थालायनोसै गाहायाव. Ayo masa nunggu. Aku cari malangnya. Dapat nak selai. Saya sudah lanya maafin dia. Paten dia. Mudah apa? Hei, geli bay, syuting ah. Apa nih mau kuisin apa? Wow. Ma? Untuk bilas lagi. Kau dulu manusia kalian. Sata kelana pun kalau boleh singon dong angin. Kamera mana? Singon dong. Fido. Nih jio khasa kau lagi bersih sisa wajah singon kau nani masa bukan teh. Video kalau pun ada lem tasih sih kemana? Kum sih bisa anggur mana beli bisa sih kan nih.
ओमफ्राय दा लास्ट एसे दंबावो आरोना बाखिखौथ' अखा हानानै लाजोबनो हादिया होमबाबो एसेल' लानोसै आरो बे लास्टआव लानानै थांबाय थानोसै लोगोफोर जोबबाय मा ओंखाम नांबावगौ नामा नोंसोरनो ए मा ओंख्रि होदों दालि ओमफ्राय नै आलु ओमफ्राय मामोनथाय बयलार बेदर नामा आं नैबे आदानि ओंख्रिखौ साफा नुखाबाय ओमफ्राय नैबे निम ना मा होनो निम बिलाइ दे जाबाय था आंखौ गारनानै नोरजायबो गोग्गासिनो जानाया आदाफ्रा आंखौ गारनानै गावसोर जाग्रोगासिनो मा ओंख्रिनो दद'बो जादो दद' दे जा आंखौ लुगैनानै जा लुगै आदाया हारसिं जि सिन्था नांनानै जानाय मोनथारा बे आंनि नामा नोंनि दे जाबाय था स' दिनैनि भिडिअ एसेबांसो लोगोफोर बाय बाय मबाइलफोराबो नै अबस्था गैला माबाजोब्बाय सिजोब्बाय अखा सिनानै ड्रेसफ्राबो